राजनितियाव खौसे जानाय आरो बायस्रानाया बे मोनसे जेनेरेल कर्स बे गोदान बुस्थु नङा दे जों बेखौ बयबो मिथिनाया मोजां एखमबा खौसे जायो एखमबा बायस्रायो बे जाबाय राजनितिनि मोनसे केरेक्टार दा जोंनि बर' पलिटिक्सआवबो खौसेबो जानाय मोनसे नोजोरबो दङ आरो बायस्रानायबो नोजोरबो दङ नङा होमबा राजनितियाव मोननैबो सम्भब जायो टाइम माने सिटुएशन आरो जोंनि सानलायनायफ्रा बबेबा लेभेलाव जुदि गोरोबहैलायलायबा हयथ' रायलायनायफ्रा मोनसे लेभेलसिम सहैनोबो हागौ राजनितियाव खौसे जानाय आरो बायस्रानाया बे मोनसे जेनेरेल कर्स बे गोदान बुस्थु नङा दे जों बेखौ बयबो मिथिनाया मोजां एखमबा खौसे जायो एखमबा बायस्रायो बे जाबाय राजनितिनि मोनसे केरेक्टार दा जोंनि बर' पलिटिक्सआवबो खौसेबो जानाय मोनसे नोजोरबो दङ आरो बायस्रानायबो नोजोरबो दङ नङा होमबा राजनितियाव मोननैबो सम्भब जायो दा आथिखालाव जि थासारियाव बाथ्राफ्रा ओंखारलायबाय थादों बेखौ जों बयबो सरसायावनो दंबाय थायो आरो बे सरसाखौ जोङो बेसे लेभेलसिम लांलायनो हायो बे जोंनि रायजो राजा जोंनि दैदेनगिरिफोर बे ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफोरनि सिन्थानि सायाव निर्भर खालामगोन आरो बेवहाय जों नेगेटिभबो नङा आरो पजिटिभबो नङा टाइम माने सिटुएशन आरो जोंनि सानलायनायफ्रा बबेबा लेभेलाव जुदि गोरोबहैलायलायबा हयथ' रायलायनायफ्रा मोनसे लेभेलसिम सहैनोबो हागौ आरो बे लेभेलावनो दंबाय थायो खिन्थु जोङो नेगेटिभबो जानो नाङा आरो टु माच जों इमसनेलबो जानो नाङा जोङो बे गोबांखौ आं नुदों जे खौसे जानांगौआथ' बुंनाया गोरलै खिन्थु बेखौ मेकानिजमाव ट्रेन्सफार खालामनाया खोब गोब्राब आरो बे थासारिखौ जोंनि बर' पलिटिक्सआवबो जों नुबोदों गतिके जों सिस्टेमेटिक भाबै धैर्यनि गेजेरजों जों थांनांगोन आलदा आलदायैबाबो राजनितिखौ जों मोजां खालामनांगोन राजनितिया मोजांल'सो जानांगौ दा दिनै बिपिएफआबो खालामदों इउपिपिएलआबो खालामदों बिपिएफआव सरकार दालांखांबाय दिनै जों इउपिपिएलआ सरकार दागासिनो दङ नङा होमबा दा बेवहाय सोर मोजां मावदों मोजां मावाखै बे बाथ्रायासो सरसा जानांगौ दा बेनि गेजेरावहाय गोबां बाथ्राफ्रा ओंखारदों जे बिटिसि ओनसोलनि पलिटिक्सखौ लानानै बेवहाय जोंबो सरसायाव दंबाय थायो सावरायबाय थादों गतिके बे बागै गोबां बुंसोनांगौ दं होननानै आं सानाखै इयुनाव गासैबो बाथ्राफ्रा निस्सय रोखा रोखा जाहैगोन सार बिजेपि दोलोनि इएम रिउरिउआ बिथांखौ इएम बिबाननिफ्राय बोख्लायनाय जाबाय थारैनो प्रमद बर' सरकारा बिजेपिनि जि इएम रिउरिउआ बिथांनो खामानि मावनायनि जेबो दायथ' होआखैमोन होननानै सानो नामा सार बे बाथ्रायाथ' रेवरावा नार्जि आरो बिथाङा बिजेपिनिसो इएम नङा होमबा दा बिथांनि सायाव एक्सन लानाय लायैया बिजेपि हान्जायासो मिथिगौ दा चिफ मिनिस्टार बिथाङा मिथिगौ दा गतिके दिनै जुदि प्रमद बर' सरकाराव बिथांखौ इएमनिफ्राय ड्रप खालामदोंब्ला बेनि सिद्धान्त'आ बिजेपिनिफ्रायसो फैयो बेखौ जोंनि इउपिपिएलआ खालामनो हाया जों मोनसे गठबन्धनाव सोलिबाय थानाय जादों जोंनि इउपिपिएलनि इएमफोरनि सायाव माबा मोनसे सिद्धान्त लानांगौ जायोबा जों बेखौ सिदा सिदि इउपिपिएलआ हागोन आरो बिजेपिनि इएमफोरनि सायाव माबाफोर जुदि डिसिसन लानांगौ दङबा बेखौ बिजेपिआ सिद्धान्त लागोन दा गतिके दिनै रेवरावा नार्जि आरो बिथाङा बिजेपिनिसो इएम दिनै बिथांमोननि सिद्धान्त मथे ड्रप खालामनांगौ होननानै हरदों आरो बियो जोंनि इउपिपिएल बिजेपिनि गेजेराव नांलायनायनि खुनु बाथ्रायानो गैया बिथांमोननि सिद्धान्त बे सिद्धान्तखौ जों सिबनो होदों आरो सिबा बे मथेनो बिजेपिनि इएमखौ दाननानै होदों आरो बेवहाय सरकारा सरकारैनो दंबाय थायो मोजाङै सोलिबाय थादों आरो जोंनि जि गठबन्धन बेयो मोजाङै सोलिबाय थादों सोलिबाय थागोन सार बिजेपि दोला बिटिसिआव हारसिङै इलेक्सन गेलेगोन होनना बुंबाय थानायाव जों नुनो मोनदों बेथ' गोदान बाथ्रा नङा गासिबो राजनिति हान्जायाथ' हारसिंनो गेलेखायो नङा होमबा गठबन्धना माला फैयो एखमबा इलेक्सननि सिगां जायो खिन्थु एखमबा इलेक्सननि उनाव जायो इलेक्सननि उनाव जानाया पस्ट जिखौ जोङो गठबन्धन होनना बुंनाय जायो हारसिं सरकार दानो हायाबा लोगो नांनानै दायो बे जाबाय जोंनि भारतनिनो संबिधानिक मोनसे बेबस्था नङा होमबा आरो एखमबा खिन्थु बिसायख'थिनि जायखिजाया बिसायख'थिनि सिगांबो राजनिति हान्जाफ्रा ज' जालायनानै गेलेयो बे गोदान बाथ्रा नङा आरो जोंबोथ' बुंदों इउपिपिएलआव बुंदों जोंबो हारसिङैनो गेलेगोन बिपिएफआव बुंगासिनो हारसिं गेलेगोन आरो बे बाथ्राखौ बिजेपिआ दिनै बुंनायाव आं गोरोन्थि दं होननानै साना बिसोरबो राजनिति हान्जा मोनसे बे नेसनेल राजनिति हान्जा बिश्वनि गेजेराव देरसिन मोनसे राजनिति हान्जा बिथांमोना निजाबोखिया मोनसे सिन्था थायो दा गतिके बिथांमोनाबो बिटिसि ओनसोलाव हारसिं गेलेगोन होननाया बेलाय आरो दुखु मोननांगौ बा गाज्रि मोननांगौ मा बाथ्रा दं बिथांमोनाबो गेलेगोन खिन्थु जोंथ' इउपिपिएलआव बुंदों जोंबो गेलेगोन खिन्थु खोथाया जाबाय मा जोङो मिलिजुलि दा सरकार जाना दङ बेखौ जोङो गोरोन्थि बुजिनो नाङा
जोंनि नैबे 5 बोसोराव जों मिलि जुलि सरकार खालामदों खिन्थु थांनाय 2020 मायथाइनि बिटिसि इलेक्सनाव जों आलादा आलादा गेलेदों इलेक्शननि उनावसो जों ज' जादों आरो इलेक्शननि उनाव ज' जानाया जोंना टारगेटआ स्पष्ट नैबे 25सिम बे कन्टिनिउ सोलिगोन दा 25आव सिगां जागोन ना उनाव जागोन बे बाथ्राया दिनै सावरायनायनि बाथ्रा नङा दा दिनैहाय जितु 1 बोसोरानो दंबावो नङा होमबा दा 1 बोसोराव थाबावनाय समावहाय दिनैहाय बिजेपिया जुदि बुंदों जे गावसोर हारसिं गेलेगोन होननानै बहाय जोंहा दुखु मोननांगौ बा गाज्रि मोननांगौ बाथ्रायानो गैखाया बिसोर मोनसे इन्डिपेन्डेन्ट पलिटिकेल पार्टि बिथांमोननि डिसिसनखौ बुंनायनि बिथांमोनहा राइट दङ जोंहाबो जोंनि बाथ्राखौ बुंनायनि जोंहा राइट दङ दा गतिके बे बाथ्राखौ लानानै जोंनि गेजेराव गोनो गोथो जेबो गैया आरो बेखौ जों भुलबो बुजिनो नाङा जायखि पार्टि फैथों जोंथ' बेखौनो हास्थायो आंथ' बेखौनो हास्थायो जे बिराद गोबाव जोंनि बिटिसि ओनसोलाव नांलाय खमलाय जालांबाय बेवहाय खुनु गणतान्त्रिक बेबस्थायानो गैलामोन बिपिएफनि समाव जिबायदि अबस्था जादोंमोन खुनु राजनिति हान्जाया बेवहाय पलिटिकेल पार्टिफ्रा बेवहाय इलेक्शनखौनो गेलेनो हायामोन खिन्थु दिनै 2020 सनाव एकर्ड जाखांनायनि उनावहाय प्रमद बर' चिफ जाखांनायनि उनावहाय जि परिबेस फैबाय बेवहाय कंग्रेसबो फैबाय बिजेपिबो फैबाय तृणमूल कंग्रेस फैबाय आसामाव जेसेबां भारतआव जेसेबां राजनिति हान्जा दं बयबो बेवहाय राजनिति खालामनो थाखाय दिनै फैदों बेथ' जोंनि थाखाय मस्ट वेलकाम जोंथ' बेखौनो हास्थायदों गणतन्त्र बेवहाय प्रतिष्ठा जाबाय बेनो फोरमान बेवहाय मोनसे गोजोन फैबाय बयबो राजनिति खालामनो गोसो माने बेवहाय सुबिदा मोनबाय बेनो जोंनि थाखाय बिराद गिदिर मोनसे एचिभमेन्ट एकर्डनि उनावहाय दा गतिके बयबो फैथों बयबो बाहागो लाथों जोंबो ओंखायनो गणतान्त्रिक भाबै बेवहाय इलेक्शनाव जागोन इलेक्शनाव जाय देरहागोन जाय बांसिन अनजिमानि एमसिएलए मोनगोन बेनो सरकार दागोन आरो बेखौनो रायजो राजाफ्रा गनायगोन बे जाबाय जोंनि देशनि सिस्टेम गतिके बेखौ लानानै जोंहा जेबो गोनो गोथो गैया थेंक इउ